जों गुन्दा खालामा चेयारमेना बिनिफ्राय बेसेबां लादों 11,000 रां लादों जों गुन्दा खालामा लोगोसे सासे चेयारमेना 11,000 रां लादों नाथाय मानो लादों आरो मा खामानियाव सासे चेयारमेना सासे बुरि आइजोनिफ्राय 11,000 रां लाखो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायब्ला निश्चय बुजि मोनगोन आरो मानि खारनाव जोङो गुन्दा खालामा आरो जों गुन्दा नङा बे बाथ्राखौ बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी अर्थात फेरेंगा बसुमतारिया मानो बुंखो नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासिम नायबा डिटेल्स बाथ्राखौ बुजिनानै लानो हागोन आरो बे सिगाङाव होखानाय जिथुनाखि भिडिअ इन्ट्र'नि सायाव नोंथांमोना एसेबाबो बुजिखादों भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै नङा होमबा दा जाय किसुमाना नुखाबायबो जानांगौ आरो किसुमाना नुवाखैबो जानो हागौ नाथाय नैबे बिनानावा जिथुनाखि इन्ट्र' होनाय नङा होमबा बे बिनानावा माखासे गोबां मोजां मोजां एडभाइस होदों बा बोसोन होदों नोंथांमोना बुजिगोन नुगोन खोनानो मोनगोन नोंगौ बिनानावा माखासे बाथ्रा बुंदों आं बेखौ नोंथांमोननो फंनैसो फोरमायनि बिनानाव बुंनाय बायदिब्ला ओरैबायदि मोनसे समाव प्रमद बर' सारा रायजो राजाखौ लानानै होस्रिखाव माने हारि समाजनि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर'आ गाव बिबानखौ लानायनि उनाव बा सालायनायनि उनाव गावनो दिनै सासे बिटिआरखौ बेंगिरि जानानै बिटिआरनि जेबो उन्नति एबा मुलाम्फा लाबालाब खालामनानै होनो हायाखै होननानै नैबे बिनानावा गुवारै फोरमायदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो फेरेंगाया अर्थात रनजित बसुमतारी इएमआ मानि खारनाव गुन्दा जाया होननानै बुंदों अर्थात मानि खारनाव गुन्दा नङा होनना बुंदों नैबे बाथ्राखौ लानानै नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन आरो बेयाव गोबाङै बाथ्रा बुंदों चन्दन ब्रह्म बिथांनिबो चन्दन ब्रह्म बिथाङा सासे सोरमोन आरो मानि खारनाव दिनै किसुमान मानसिफोरजों सिनाय जायाखै आरो मा समावमोन चन्द्र ब्रह्मआ एबसुनि धरना रेलियाव एबसुनि गारिफ्राव अन्थाइ खुबैयोमोन आरो एबसुनि न'खरनि मानसिफोरनाव अन्थाइ खुबैयोमोन नैबे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबा बुजि मोनगोन बेखायनो आं आसा खालामो नोंथांमोना जाहाथे जोबजासिम भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो नोंथांमोनखौ आङो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामो भिडिअखौ जोबजासिम नायग्रो बिनि उनावसो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हाबनानै कमेन्टखौ लिरनानै हरबानो जाबाय मानि फावसालिया केरेक्टार जायनि जाहोनाव बिनि सात्रफ्राबो फावसालिया जाजोब्बाय नोंथांमोना नुखादों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंबो नुगासिनो दं बिथांमोना माबा आलु गेसाव नागिरनाय माबा माबि नागिरनाय दखान जोङो नुनो मोनदों माबायावहाय अमा दखानावहाय खर' गोदना खोमा दानस'नानै लास्ट आसुगुर थानायफोरखौ नागिरनाय बेफोर रावफोरखौ मैया बेंटलावबो बेरायनाय मैयाना दाखालि बेरायनायखौ नुदों जेखियानो जायाथों फावसालिया होनोबा मा जायो जायनि रावफ्रा वेट गैया जायनि मावनाय दांनायफ्रा स्टेडि गैया बा थिरां नङा बेफोरबायदि मानसिखौ फावसालिया होनो हाग्रामाया गावनो फावसालिया आरो बेनि सात्रफ्राबो फावसालिया गोजा गतिके दिनैनि 21st सेन्चुरियाव बर' समाजजों लोगोसे साखाथि फाखाथि थानाय जोंनि आदिबासि सान्थालि राजबंसि सुत्रधर नेपालि मुसलमान गासैबो जाति जनगोष्ठी मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिफोरा सोलायनाय लुबैदों हाग्रामानि बायदि बै समनि गोसोम राज आरो फावसालिया केरेक्टारजों खुंजानाय समाजनि सिङाव बा राजखान्थिनि सिङाव थानो लुबैयाखै ओंखायनो ज' जाजाय बयबो ओंखारबोदों आरो दिनै इउ पि पि एल दा जयन होथ्र'नो हायै अबस्था जादों दिनै 12 जन जादों मोनसे दसे उनाव मोनसे गामि कमप्लिटलि हुलु हुला इउ पि पि एल दोलोआव इउ पि निफ्राय जयन जागोन आरो बिदिनो गोबां दं अजस्र दिनै आं बहाय लादों जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव आलदा आलदा इनसार्ज होना दोनदों आं दा आस्राबारि प्राइमारियाव हाबगासिनो दङ आस्राबारि प्राइमारिखौ आं दिनै नायगासिनो दं गुबुन प्राइमारियाव बिदिनो नोंथांमोनासो मेडियासो रानख'नो हायाखै दिनै मोनफ्रोमबो प्राइमारियाव दा जोंना जयनिं जागासिनो दं बिपिएलनि सासे दैदेनगिरिया बुंदों जितेन मुसाहारि होननाय बसुमतारिया चिरांनि गुबुन जायगायावहाय बिपिएफ फैयोब्ला मिटिं खालाम मोना होननानै नोंथांखौ दम होना दोनदों होनना बुंदों जाम्बानि खिबुआव थाम्फै बानाय रावसो बियो गतिके जोङो गुन्दा नङा हाग्रामामोननि समनि बायदि हाग्रामामोननि समाव गुन्दा राज जादोंमोन बेखौनो सानदों नामा जों गुन्दा खालामा माने एदावगौबा खालामदों खोमा जोङो एदावानो लास्टआव बिसोरो बर' बिमाजों हासिब लाना होसोजानायनि अनगा जेबो गैया सार हाग्रामा महिलारिया सानफ्रोमबो गले गले मिनिबाय थानानै चन्दन ब्रह्म बिथांखौ सिगांहाय एबसुनि माबायावहाय जौ लोंनानै अन्थाइ खुबैग्रामोन दायो बिथाङा बेजों माबोरै एबसुआवनो मिलायनानै थाहैफिननो हाखो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय इसु
हाग्रामा इस्यु गैला बेफोरबायदिखौ बुङोब्ला हाग्रामानि समाव एनडिपि साजायनानै बेसेबां बर' बिमाखौ जिनाहारि खालामदोंमोन एनडिपि साजायनानै बेसेबां दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ खहा खालामदोंमोन थैनि बाना बोहैहोदोंमोन बर' ना बर' राजखान्थिनि थाखाय डिफारेन्स लाबोनानै बर'लेण्डआव असान्थि लाबोदोंमोन बेफोरखौ जों गोबां बुंनो हायो जोंना मानव गेदेर चन्दन ब्रह्म बिथां जाय बिथाङा दिनै मानव गेदेर चिफ बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांनि बोसोनगिरि एडभाइजार गभर्नमेन्टनि बेखौ मेगन सानानै हाग्रामाया गाव हयथ' बायदिसिना बखिदों जानो हागौ मानो होनोब्ला हाग्रामानि न'मा न'आव गियानि मानसिनि थावनि गैया अगियानि मानसिफोरासो हाग्रामानि न'मा न'आव ओंखाम मोनजायो गियानि मानसिया मोनजाया मानोना हाग्रामानि न'आव दैनि जायगायाव जौ होयोब्ला बे जायगायाव बोरै गियानि मानसिया हाबनो गतिके गियानि मानसिफ्रा गासैबो बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव फैगासिनो दङ बेखौ सहायनो हायिनि थाखाय जोंनि बिथां मानव गेदेर प्रमद बर' सारनि चिफ सारनि एडभाइजार गभर्नमेन्टनि एडभाइजार चन्दन ब्रह्म बिथांखौ हयथ' बखिदों जानो हागौ बर' सारा जेला जाथिनि थाखाय हुज्रिखाव बाथ्रा बुङोमोन बे समाव जों गोजांस्रिउलायोमोन जाथिनि थाखाय बिथाङा सासे थार सानग्रा सुबुं होननानै जोंनावबो फोथायनाय दंमोन जोंबो गाबफालायोमोन सार बेबायदि स्पिचफोरखौ खोनायोमोनब्ला खिन्थु दिनै बिथाङा गाव फैनानैहाय जेनेबा खामानि मावनो लाबाय मोनसेबो जाफुङासै बिथाङा लंकायाव थांनानै राबन जाहैबाय होननाय बे मोनसे फोरमान होदों आरो बेनिखायनो जों बेखौ मोजां मोनाखैमोन जोंनि बै थाखानाय सरकारा जोंना बै हाग्रामा महिलारि सार दैदेननाय सरकारानो जोंनि थाखाय जथेस्थ' मोजां बेखौ जोंहा मोनदांनाय फैदों आरो आं बेखौबो बुंगोन मादिमोन गोदो बिपिएफआ सरकार सालायनाय समावबो सोरबा साफा सानैया जेनेबा मोननांगौ खिनिखौ मोनाखै जानोबो हागौ दा जुदि जोंनि सरकारा फैफिनोब्लाबो 2025 आवहाय बाहाय जोंहा जेनेबा सोरबा सरकारनि आसनिफोर मोननांगौ जेनेबा बेवहाय जोङो जोंनि पार्टिनिल' बिपिएफनिखौल' जोङो बेखौ होनाय जानाय नङा आरो जों बुंगोन सारखौबो सोरबा बिपिएफनिबाबो सोरबा कंग्रेसनि सोरबा इउपिपिएलनिबाबो मोननांगौ मानो होनोब्ला जाय सुबुङा जाय बेक्तियाहाय जेनेबा मोनथावथाव बेखौ जों बासिनानै सेलेक्ट खालामनानै जों सारमोनजों रायलायनानैहाय हरगोन आरो मानो होनबा सासे गोरिब सुबुंनि सायावहाय जेनेबा पार्टिखौ दलखौ लानानै अयनाय खालामनायखौ जों लुबैया आरो दानि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जों बेखौ लुगैया जों बेखौ खालामगोन होननानै जों दा सानदों मैयासो बे सुदेमपारा गामियावनो सासे आबै बुरिमोन बियो खोन्थादों सरकारनि बे आइअआइ न'खौ मोनदोंनो आबैया मोनदों खिन्थु चेयारमेना बिनिफ्राय बेसेबां लादों 11,000 रां लादोंनो होनब्ला जों बिराद दुखु मोनदों आरोना सासे गैजायै सासे जेनेबा आबै बियो जेनेबा सरकारनि जेनेबा न' मोनबाय बिनिफ्रायबो मानो जेनेबा 11,000 गाहाम बायदि बिसोर लाखो बेनो बिथांमोननि जाख्ल'नाय गैयै सरकारा बिथांमोना होनदोंमोन थाइसेबो रां लाया जाख्ल'नाय सरकार नङा रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावगोन होनना बुंबाय थादोंमोन बेनो होनबा दिनै प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा सासे गैजायै आबैनिफ्राय जेनेबा मानो 11,000 लाखो बिसोरो बे आरो बेखायनो दिनै जेबो साननांगौनि बाथ्रा गैया जोंहा 2025 आव जोंनि बिपिएफ सरकारानो फैफिनगोन बेयो रोखा जाखाबाय बेखायनो नोंथांमोनाबो जेबो बेले बेजे साना लाबायनो दा जों जाखांफुनाय लाइमोनफोरा ओंखारनायखौ नोंथांमोनाबो बोर सारस्रि आरो जोंनि जाथिनि हारिनि थाखाय जोंखौ मावलांनायाव नोंसोरबो थुलुंगा हो आरो जेब्लायबो जोंखौ बोर सारस्रि आरो नोंथांमोननि गामियावबो जुदि सोरबाफोर जों बायदि जेनेबा गोसो गुदुं हारिनि थाखाय जाथिनि थाखाय खामानि मावनो गोसो दंब्ला जोंनो खोन्थानानै हो जोंजोंनो जों लाफानानै खामानि मावगोन आरो साराबो जोंना ओरैबायदि मोनसे जोंखौ अनखायो मोनसे ओरैबायदि सुबिदा होयो बेबायदि दस्रा लिडारा होनाय नङा आरो बेनिखायनो दा नोंथांमोनखौ आं बेखौनो लास्टआव आरो बेखौनो खावलायबावगोन दा जोंनि बे जानो गोनां उफ्रा बिसायख'थि बेवहाय सुद्ध कुमार बसुमतारी सारखौनो नोंथांमोना नोंसिनि बेसेन गोसा भटखौ होनानैहाय देरहा होबानो जाबाय आरो गोजोन्थों